आदाया इन्दि सि दख'ना फानदों नै लांफैदो मोजांथार बे बेसेबां दं मादै? बेखौ माबायाव हरगोन फास्रा गैया बेहा औ ए ब्लाउस दंलायो औ ब्लाउस दङ ए बिसोरो फास्रा दङ ब्लाउस गैया बियो फास्रा दं ब्लाउस गैया औ 13,000आव हरगोन बियो 13,000 मोजांथार हरगोन 13 होनबा ओमफ्राय नै बियो ब्लाउस गोनाङा 12 ओमफ्राय बेलाय बिबो एखे ए एखेखा ना बेयो 14,500 14,500 बे बांसिनबाव औ बेसेबां लादों बेयो 5,000 ए 5,000 नैबे नैबेबा बेसेबां बेबा 13 ओइ दाखालि मोनसे नुदोंमोन आङो दख'ना 5,000 होनदोंमोन ना आगर गोनां बे नङामोन आगर गोनांमोन आं बिदिखौ मालाबा दिनै लांला फैसा जि मोजां आंहाबो हाला होनदों दिनैसो मोजां नुसनबायहाय मा होनो उदालगुरिनि बिथिंहाय जि दायोना बिथिंजाय आब'नि दोनदो मा दानाय जि मोजां लाबोदों जाबना दोनसै उनाव लानोसै नामा नैबे मोजांथार